ৰঞ্জন ৰিমাৰো এনেকুৱা মুক্তি आङो दिनै जों बारग' एक्सन दिबि हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा दिनै जोङो मोनब्रै फ्लेक्सनजों जों ज' लोगो नांनानै मोनसे इउनिटि फराम एक्सन दिबि दानानै जोङो सरकारनि माखासे सहाय मददनि गेजेरजों NIA केसआव थानाय 54 जोंनि एक्सन दिबि जेथे बर' हारिनि थाखाय जातिनि थाखाय आखाइ हाथियार लानानै जेथे जेल जानाय बे जेल जानाय सेंग्राफोरनि थाखाय जोङो नारा नाथा दुखु खस्थ' सान्दुं अखा हर सान दिनै नाजानायनि गेजेरजों दिनै जोङो थांनाय बे मासनिनो जुलाइनिनो 3 तारिखआव 1 तारिख 2 3 तारिखनिफ्राय जोङो नलबारि तामुलपुराव मोनसे नलबारि जेलाव दंमोन बेखौ जों मोनबोनो हाबाय 10 जन जों मोनबोनो हादों बेनिफ्राय मैया 17 तारिख मैयानि तारिखआवबो नैबे क'क्राझार जेलनिफ्राय जोङो 12 जन रिलिज जानो हादों मैया बेनिफ्राय आरो दिनैहाय आरोबाव जोंहा 22 जन गनांगौ दा 22 जननि गेजेराव सानै माखासे जोंहा हम डिस्ट्रिक्टआव माखासे केस थानायलाय बिथांमोना गनो हायाखिसै दा बेनिखायनो दिनै 20 जन गबाय बे गनायावहाय जों एक्सन दिबि हिसाबै जों जोबोद खुसि जोबोद गोजोननाय मोनदों दा बेनिखायनो आं बिथांमोनखौबो धन्यबाद होदों दा बेजों लोगोसे जोंहा आरोबाव जोंहा फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सार दङ CBI केस बे सुप्रिम कर्टआव दङ दा बेनिखायनो बे सुप्रिम कर्टनि जितु केसखौबो जेरैहाय NIA नि केसखौ दिनैहाय जोंहा 54 लिडार केडार्सफोरखौ जों बर'नो हाबाय आरो गसिगोन माखासे गनो थांगासिनो दङ दिनै बिसिनाराव दंबावो तेजपुराव दंबावो बेखौ हयथ' 22 तारिखनि गेजेराव जों मावफुंनो हाबावगोन दा बेखिनि खामानि मावनो थांनायजों लोगोसे रन्जन दैमारिजों लोगोसे 6 जन CBI केसआव नांनाय थानाय बेखौ जाहाथे रिभिउ खालामनानै जों बर'नि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ गनांगौनि थाखाय जों नों आं बयबो खौसे जानानै जाहाथे जदानै ससियेल मिडियायावनो जा पेपार मिडियायावनो जा गासैबो बिथिङाव जोंनि बर'फोरा बेखौ प्रेसार होनांगोन रन्जन दैमारिखौ लाबोनांगौनि थाखाय मानो होनबा मोनसे जारिमिनाव एफर्ट जाखांनायनि उनाव बेबायदि थानाय मोनसे जोंनि जारिमिनखौ जों नुवाखै जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ जों नुदों दा बेखौनो जों बुंगोन बिटिआर एकर्डनि माखासे क्ल'जआव लिरनाय दं 9.4 क्ल'जआवहाय बे जायगायाव जोंहा बे 9.4 क्ल'जखौ जुदि जोङो फल' खालामनो खामानि मावब्लानो जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारियाबो गाबोन तारिखआव गवा होननानै जों बुंनो हाया रिलिज जागोन बेनिखायनो जितेन बर' बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांमोननि टिम आसाम सरकार आरो भारत सरकार बिथांमोनखौ आं आपेल खालामदों जाहाथे रन्जन दैमारिखौ जों थाबैनो उदांस्रि मोनगोन बेखौनो मिजिंथिनाय थाबाय थेंक इउ दिनै गबाय जों दा बिराद गोजोननाय मोनबाय दिनैथ' जोङो जोंनि लोगोफोर जों डिसिसन हरनाय जाबाय आरो आदा थाबावबाय साबायानो दं आरो बिसोरबो गनायनि लामायाव दङ सोरखौ क्रेडिट होनो सानो नोंथांमोननि गनायनि आन्दोआव सोरनि हेफाजाब मदद दा सरकारा जाय मानसिया बख'दों जों बेखौनो सापर्ट होबाय आरो माखौ बिटिआर सरकार आरो NPP नि बारग' दैदेनगिरिफोराबो मैखोमै हाबा मावबाय थादों बिथांमोनखौ साबायखर बावनो सानो नामा बेफोरखौ उनफ्राव बुंजासिगोन अनेक समाय दङ आंना देवलगुरि आंना लिगाव बसुमतारी आं 10 बोसोर जाहैबाय सेन्ट्रेल गोबां खस्थ' खालामदोंमोन दिनै जों बिथांमोननि नाजानायाव गबाय बेनि थाखाय बिथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय बेखिनिखौ बुंबाय दिनै जेबो कमेन्ट होथ'ला जेलाव जों 10-11 बोसोर खालामदों बेखिनियानो दे आङो बिसमुरिनि सानैसोनाव लोगो मोनफिनगोन दाथ' गोसोआव मोजां बे बोसोरनिफ्राय जेलाव जों 10 बोसोर जिहेतु नोंथाङा दिनै उदां जाबाय बेहाय सोरनि हेफाजाब दङ जों दा जिहेतु जों मिथिदों सरकार आरो NPP नि बारग' दैदेनगिरिफ्रा हाबा मावनायखौ नुदों दा जों जेबो बुंनो हाया दा जों बे माखासे सारमोनहा माब्रै मा सावरायदों माब्रै मा खालामदों दा जों जेबो मिथिया आं दिखियाजुलि आंना जितेन बसुमतारी आं 2016 न'आव आफा दङ কেছটোত আসামি আছিলে 39টা তাৰে ভিতৰত যোৱাকালি ওলাইছিলে আমাৰ টোটেল 12টা ওলাইছিলে এজন বেলেগ এটা কেছত পেণ্ডিং হোৱাৰ কাৰণে ৰৈ আছিলে আৰু আজি টোটেল 22টা ওলাইছে আৰু বাকীখিনি আমাৰ 6জন ভিতৰত আছে তেওঁলোকৰ উদিনছত তেওঁলোকৰ বাহিৰ হৈছে আৰু তেওঁলোকৰ 6জন আছে আৰু তেওঁলোকৰ কেছত ডেট 24 তাৰিখ 25 তাৰিখ আছে তেওঁলোকে হাজিৰ হ'ব লাগিব আৰু তেওঁলোকে কেছলৈ হাজিৰ হ'ব এজনৰ বেল নোপোৱাৰ পৰ্যায়ৰ এটা কেছ
এজন মানুহৰ তেওঁৰ অলৰেডি 4টা কেছ আছিলে 4টা কেছে তেওঁৰ বেল জামিন হৈ গ'ল কিন্তু 2021 কেছ এটা চোন এৰেষ্ট কৰিছে তেওঁৰ এইটো ইনজাষ্টিছ হৈছে যদি তেওঁ 2021 কেছৰ চোন এৰেষ্ট কৰে 2 বছৰ যদি জেলত থাকিলে তেওঁক কিয় এৰেষ্ট নকৰিলে সেইটো তেওঁলোকৰ ইনজাষ্টিছ আমি তেওঁলোকৰ কাৰণে বেল পিটিশ্যন ফাইল কৰিছিলোঁ আৰু তেওঁলোকৰ হিয়াৰিং হ'ব 30 তাৰিখে আমি আশা কৰোঁ তেওঁৰ জামিন হ'ব ৰঞ্জন ৰিমাৰো এনেকুৱা